हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दङ। गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय गोदानै रुल्स खालामबाय लोगोफोर, बेनो जाबाय साख्रि मोनोब्ला पुलिस भेरिफिकेसन नांला। सिगाङाव जोङो पुलिस भेरिफिकेसन खालामनांगौमोन, जोबोर जोङो खस्थ' मोनोमोन। दा बेखौ मोजां खालामना होबाय, प्रसेसखौ इजि जाबाय। नोंथांमोना जास्ट एफिडेभिटल' नांसिगौ कर्टनिफ्राय। स' बिनिफ्राय मोनसे मोजां खबरा जाहैबावबाय, बेनो जाबाय रिजार्भेसना बारायना होबाय। 3% 4% लांनाय जाबाय। जायफोर नोंथांमोना फिजिकेलि हेन्डिकेपमोन थ' नोंथांमोननि थाखाय मोजाङै दायो आपडेट फैबाय, बेनो जाबाय रिजार्भेसन एबा खथाया बारायबाय। थ' नोंथांमोननि थाखाय स्पेशल थासिगोन। 3% मोन सिगाङाव, दायो 4% हरनाय जाबाय। दा बिदिब्ला नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड दङ जबाव, थ' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन। दा बे भिडिअ खालामनाय जाहोना बेनि लोगोफोर जब्स रिलेटेड, थ' बेखायनो खालामना होनाय जाबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन। दाथ' गोबां साख्रि फैगासिनो दङ, गासै 1 लाख साख्रि होनायनि खोथा होगासिनो दङ। दा बिनिनो गोदान गोदान एप्लाइ सोलिगासिनो दङ आरो लोगोसे टेट फैगासिनो दङ। बेनिफ्राय आसाम पुलिस आरो गोबां सिभिल सार्भिसेस फैगासिनो दङ। थ' नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन 8 पासनिफ्रायनो ग्रेड 4आव आरो जायफ्रा 10 पास 12 पास ग्रेजुवेट नोंथांमोना ग्रेड 3 लेभेलाव एप्लाइखौ खालामनो हायो। दा बिदिब्ला बे आपडेटखौ सोर होदों जों नायनोसै, भिडिअखौ गोबाव खालामला आरो मानो होदों, थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। दा लोगोफोर बे आपडेटआ फैदोंमोन आसाम केबिनेटनिफ्राय। दा बेयाव माखासे आपडेट खालामना होबाय। जोबोर मोजां खबरा बेनो, जायफ्रा फिजिकेलि हेन्डिकेप थ' नोंथांमोना स्पेसियेलि एबेल थ' नोंथांमोननि थाखाय पार्सेन्टआ बारायबाय। बेनो जाबाय जबाव नोंथांमोना बांसिन सिट मोनसिगोन। सिगाङाव 3% मोनोमोन जोङो, दायो 4% मोननाय जासिगोन। थ' बेखायनो नोंथांमोना जायफ्रा गोसो गुदुं एबारो एप्लाइ खालामनो हासिगोन गभर्नमेन्ट जबाव। जायखिजाया टेटआनो जा, नोंथांमोना सिभिल जबानो जा, जायखिजाया जेरावनोखि रिजार्भेसन थागोन अब्ला 3%निफ्राय 4% हरनाय जाबाय। थ' नोंथांमोननि थाखाय मोजां आपडेट। दा बेनिफ्राय पुलिस भेरिफिकेसन जोंनो नांगौ जायोमोन साख्रि मोनोब्ला, दा बेखौ नांलायला, इजि खालामना होबाय। मानोना पुलिस भेरिफिकेसनाव गोबां टाइम लायो आरो गोबां नेसेसारि डकुमेन्ट्स नांगौ जायोमोन। थ' बेखायनो दायो बेखौ इजि खालामबाय। स' दानिया गोदानै आपडेट होनाय बादिब्ला दा नोंथांमोना बेखौ दानिया एफिडेभिट खालामनांसिगोन, बेनो जाबाय नटारिस। थ' नोंथांमोना नटारिनिफ्राय लाना फैनांसिगोन आरो कर्टआव थांनानै। जायनो जब मोनो नोंथांमोना जेरै एबार आसाम पुलिसनि साख्रि मोनोबा, थ' नोंथांमोना डिसि कर्टनिफ्राय नटारिनिफ्राय एफिडेभिट खालामना लाना फैनांसिगोन आरो बेखौ नोंथांमोना श' खालामनांसिगोन। थ' नोंथांमोना डिपार्टमेन्टआव श' खालामनांसिगोन, अब्लासो नोंथांमोना एपइन्टमेन्ट मोननाय जासिगोन एबा मोनगोन। थ' लोगोफोर बेनोसोमोन आपडेटआ। दा मोजां खबरा बेनो, पुलिस भेरिफिकेसन नांलायला, इजि खालामना होबाय। सिगाङाव जोङो पुलिस भेरिफिकेसननि थाखाय गोबां नेनांगौ जायोमोन, थ' दायो बेखौ नांला। दा नोंथांमोना जास्ट डिसि कर्टनिफ्रायल' खालामनांसिगौ, नटारि अफिसनिफ्राय।